इभिनिं लोगोफोर आं दायो अमा गोरानजों जानो थाखाय मैथा खानानै लायनो नागिरदों दा बेखौनो नोंथांमोननो आं एसे शेयार खालामनोसै नैबे अमा गोरानजोंनो एवनो थाखाय मैथा लायनोसै आङो दायो बारियाव नैबे जोंहानि आइ बिखुनजो आरो जोंहानि लामायाबोथ' खम गोजान जोंना बारिया मैथा लायनोनो बिराद गोजान थांखानांगौ जि गोजानावसो फोखादों ओमफ्राय नैबे जोंहानि गय बागान आरो लोगोफोरना थांसै मैथा खानो नैबे खादाखौबो लाखाबाय आङो ओरैबायदि गोजान बारियाबो जि गोजान थाबायनांगौ आथिङानो रुबाय लांजोबखायो जि थान्दा थान्दा नै बारिथिंसो मोजां थाबाय थाथावथाव न'आवथ' जि गरम थौदो बिदिब्ला अखा हाहां जाथारदों माथो दिनालाय नैबे जोंहानि साफार बागान ओमफ्राय नैबे जोंहानि गय बागान बे गायहांनाय नै बियो दाखालिनि बारहुंखाजोंहाय बायदोंमोन नालाय गोलैदोंमोन नालाय फांथामबो ओमफ्राय बेखौ दुरुं खानानै खाबथाबनानै दोनबाय आरो थांफिनबायगोनदां साननानै बै नेट सोंनायानो बै नुहुरनाय नेट सोंनायानो जोंना मैथा बागाना नैबे आंनि बोरमा फिसा जाथारसिगोन रिगेन रिदि जाथारबाय नै खोलो खोलो बार मासि थान्दा थान्दा कुल कुल जोंना बिहावा मैसो खर'खौ माबायदि थुनानै दोनफैदों मैसो खर' बिदि थुनानै दोनबा खुगा नांनाया खारोनो बागानफ्राव ओंखायनो बिदि दोनफैदों आरोना मा मोनथियो बे गोदोनि मानसिफ्रा जोंफ्राथ' जेबो मोनथिला दानि जुगाव नैबे खादायाव दोननोसै मैथा खानानै फैदो सोङाबानो थाया एकदम मोसौ बोरमा हाबफैजोबोना ओंखायनो नेट सोंनानै दोननांगौ जायो आरो दुब्लियावसो नालाय मैथा बागानाबो ओरैबायदि हाग्रा खोबफबजोब्बाय नै आंना बिखुनजोआ ना मैथाखौ बिदि बिजौआव खानो थिनदों आरो बिदि बिजौ खाबा बिजौ रज'फिनोनो ओंखायनो आङो दायो बिजौनो खानोसै एकदम फुजानो गिनानै बिजौआवनो खा होमबाना बारायगोन जालायबावो आरो ओंखायनो आं दायो बिजौआव खानोसै बेबो रोदोमफिननायनि बिराद मोजां मोनो आं मेथाइ खनै खामानि मावनो बिराद मोजां मोनखायो आङो मोजां मोनो लोगोफोर आं मेथाइ खनै खामानि मावनो आरो आंना ओंखाम ओंख्रि संबाबो मेथाइ दामैसो संखायो आरो मेथाइबो खोनासंबाय थानो बिराद मोजां मोनो आरो आं ओंखायनो
खनलाबाय थानो लुबैयो खुगाफ्रानो बिजौआनो गैलाहाय नै मैया खानानै एसेल' मोनलांसिगोन दा थिखाजोब्बाय मैथायानो हाग्रा गुदु जाजोब्बायना माइसा दांनायाबो एसेल' दांनो मोनबाय र' एसे खाबावबानो जासिगोन बे जासिगोनदांहाय बारा बुरजा नांनाय नङा मोजां नैबे जों गामिनि दुब्लि नैबे जोंहानि दुब्लि गोजा खाखांबाय मैथाखौ बेनो थोगोनहाय बारा बुरजा मानसि गैखाया जोंना साबाल'खा मैथा एसेयानो थोगोन जाबाय नै खाबाय आं ओमफ्राय दाखालि जोंहा गय फुलि गायदोंमोन नालाय ओमफ्राय बे गय फुलि गायनाया एसे माबायदि जादों खाथियाव नायनोसै आङो दायो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आंबो नायनोसै नैबेखौ खाफिनसै आं दायो खायाबाबो दा बोरमाया मैथा एसे एनै थानायखौ अरस'लायगोन ना बिजौखौ गिबियावनो थाथ'थोंसै ओमफ्राय आङो दायो गय गायनायखौ नायनोसै बिसोरनोमोन नै जों दाखालि गय गायनाया ओमफ्राय नैबे मोनसेया बोरै फांसेया थैखोथाय ओमफ्राय माखासेखौथ' नै माथो बोरमायासो जाजोब्बाय जाजोब्बाय नै बिलाइखौ बेरा होआबो जानाय नङा ने आमथिसुवामोन हाग्राखौ दानस्रांनो मोनबा मोजां जागौमोन सोलाबासै खामानिफ्राबो बेस्थ' जाबाय गुदियाव हाग्रा रज'दों बेखौ एसे फुनानै गालांसै बिलाइखौ बोरमा जाजोब्बाय बागानखौबो नायखांबाय जोङो ओमफ्राय दायो न'आव थांफिनसै ओंखाम ओंख्रि संहैनोसैलाय मैथा लांफैनायखौ अमा बेदर गोरानजों संनोसै दोंमोन नै फांसे थैबाय 40 थाखा लस जाबायना माथो खालामबावनो थैनायखौलाय लांफानोसै दायो बेलासि खाबायबो नालाय ओंखायनो जों दायो बोरमाबो लांफानोसै बोरमाया बेयावनो खा मैथाबो खाखाबाय दानटाना
लोगोफोर जोंना दायो बारिया एकदम खालि मैगंआनो गैया मैगंखौ गायनो मोनथ्राखै दैज्लांबो जाबाय नालाय मेसेङावसो आलु गायनो हायो लाफा गायनो हायो दा मैगंआनो गैया खालि गोजा बागानानो बारियानो र' न'आव थांसै बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन